आं दिनै स्पष्ट बुंखाबाय बुजिनोबा बुजिदो जाय मानसि आंजों ग्रास लानाय दङ बुहुलावबो दानालै आफाफोर मिथिबाय आं होनखाबाय मानोना आं रावनिबो इनाय खामानि मावा आं रावखौबो खैफोदाव खोलैया इभेन आं सोरबा दुखु जादोंबा माबा मोनसे माने मा होनो खैफोदाव खोलैदोंबा आं बेखौ मददसो खालामो मालाबा आंनि सिथ्लायाव थाइसेबो फैसा गैयाबाबो आं बेनो होयो मिथिबायना 10 थाखा दङबा आं बेनो होथ'गोन मोननाय मोनैखौ आं जेबो साना नाथाय आंबो मालायनिफ्राय आं हावल' लायो दै आं गैयि समाव आं मालायनिफ्राय हावल' लायो आरो गुबुनाबो जायफोराखि आंनि लोगोफोर दङ बिसोर आंखौ बिराद क'पारेट खालामो आंनो गावनि फिसाजोखौनो इसिबां गाज्रि मानसिनो हाबा बिलाइ हरबाय नंमारगौ गाज्रि गाज्रि मानसिफ्रासो मोजां मोजां हिनजावखौ मोनमारो स' बे बाथ्राया सोरनि दिनै नोंथांमोना आं बुंनायनि लोगोफोर दिनै बे भिडिअ'आ एसे दुखु गोनां जागोन बेनिखायनो जायफोरनाखि इन्टारेस्टेड नोंथांमोना नायबानो जाबाय बे जाहैबाय मा गुबुन रावनिबो भिडिअ' नङा बे जाहैबाय मा नैबे बिथांनि सायाव नैबे बिटिआर इनफ'नि सायाव ब्लेम फैनाय मोनसे बाथ्रा आं बे बाथ्राखौ लानानैसो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों बे बेसेबांबा गोबावनि बाथ्रासोमोन आरोना बे दिनै बेसेबांबा गोबावनि बाथ्राखौ आं दिनै नै सप्ता खननैल' सिगां आं बेखौ मिथिदों लोगोफोर मारै होनना बुङोबा बे बाथ्राखौ आं मानो मोनथिखो होननानै बुंदोंबा जेब्लानाखि आङो बिखुनजोनि न'आव आलासि जानो थाङो अब्ला बे समाव खुनु बेला आंनि बिखुनजोआ आंनो बिदि खोथाखौ खिथाफेराखैमोन बियो गोरबोआवहाय लाथाबनानै दंगासिनो दंमोन जेबो माने हाबायाथ' जाखांबाय नङा होमबा अलरेडि बिलाइखांबाय आरो आंनि हाबायाथ' बयबो मिथिखागौ नायनानैसो जादों होननानै आंनि बिब'आ नायनानै हरदों आंनि दा जेनोखि हिन्जाव दङ बेखौ नायनानै हरदों दा जेब्लानाखि आंनि बिखुनजोआ आंनि न'आव आलासि जानो फैदोंमोन एबा जानो थांदोंमोन खोमा बावहाय होननो जाहैबाय आरोना सिनायनाय मानसिया आंनि बिखुनजोखौ जाय सिनायो बे मानसिया सोंदों जाहैबाय आरो बाहा थाङा होननानै अब्ला होनबाय जाहैबाय मा आं बिजामादैनाव थांनानै फैदों बिजामादैनाव दा सोर मोनलांखो बा जाहैबाय आरोना बाहा मोनलांखो ओमफ्राय बिनि उनाव खिथाबाय माबाया बिखुनजोआ आंखौ खिथाबाय आरोना ओमफ्राय होनबाय जाहैबाय आरोखि बावनो आइसोर माबायदि माने हौवानो फिसाजोखौ बिलाइ हरखोब्रा बिदि आरोना माबायदि माने हौवानो फिसाजोखौ बिलाइखो इसेबां गाज्रि नुखा मोनथिखा बेफोरबायदि मानसिनो गाज्रि मानसिफोरनो फिसाजोखौ बिलायो नामालै नंमारगौ गाज्रि मानसिफ्रासो मोजां हिनजावखौ हाबा खालामनो मोनमारो बेबायदि होननानै आंनि बिखुनजोनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंबायनो बै सासे माने आंनि सुथुरा आरोना आंनि सुथुर नागोन आं बेखौ आंनि सुथुरा आंखौ बिदि बुंबाय आरोना ओमफ्राय बिखुनजोआ ओरैबायदि दुखु मोनलांबाय जाहैबाय आरोना माबायदि नंमारगौ नामा बे बुंनाया बे खोथाखौ लानानै दिनै आइनि माथाया गलिबाय टेनसन जाहैबाय बिदाना फुरा टेनसन दाना जोंनि रायजो जानायखौ बियो नायनोसै दाना नंमारगौ बा मा जागोन माबोरै मा खालामबावगोन दाना बे टेनसना मा होननानै बुंदों आइनियाव हाबबाय नाथाय आइनिफ्राय आंनि बिखुनजोनिफ्राय आंखौ साबसिन मोनथियो होननानै बुङोबा आंनि बिखुनजोनि माने माबाया आरोना बिबोनाङा मिथियो थारमाने आंनि बिहावनि फंबाय सासे दङ बिहावनि फंबाय बे आंनि बिहावनि फंबाया आंखौ बिलकुल मिथिगौ आं माबायदि मानसि आंखौ बियो फ्राय ए टु जेड मिथिखागौ आरो जेब्लानाखि आङो रायथिदों अब्लाबो आङो बेनावसो सोंहरखादों दिनै आं दा बिहाव जायो आं बेनाव सोंहरग्रोदों आं मिथिया बिनि माने बिनि बिदानि जि फिसाजो बेखौ आं खुनु बेला मिथिफेरामोन आं सोंदों बिनि उनाव बियो होनदों बेथ' आंनिसो फिसाजो जायोलै होननानै बे आफाया बुंहरदों आरो ओमफ्राय बेहाय आं लाजिबाय ओमफ्राय उनाव दिनै बे बेसेबांबा गोबावनि बाथ्रायाव दिनै आङो बे बाथ्राखौसो आं दिनै गोसोखांफिननानै आं भिडिअखौ बानायदों आं दुखु मोनदों ओमफ्राय आङोथ' नोङो बिखुनजोनि सिगाङावथ' आङो जेबो होननो हायाखिसै आरो बिखुनजोआ होनबाय रावखौबो जेबो दानफिनसै जावैसो माने जाबाय माने बुंबाय आंखौ बे समाव बिराद दुखु होबाय बे सासे मानसिया खिन्थु आं दिनै मिथिबाय जावैसो नों बेबायदि नङा आं दिनै नोंनि गासैबो बाथ्राखौ आं मिथिजोब्बाय आं नोंनि गासैबो आङो आखुथायखौ मिथिजोब्बाय जावैसो नों बेबायदि नङा होननानै आइया गाबबाय बे गाबनाय लोगो लोगो आंनि गोरबोआव नांबाय दाना आं ओरैबायदि मोनबाय दुनियायाव माबायदि मानसि थामानो लोगोफोर नायनायसाय मालायनि न'खरखौ हांगार फुननानै गावहा गोजोनै थानो नागिरनाय गावखौनो बुहुमाव बयनिख्रुइबो साबसिन साननानै मालायनि मुंखौ हाब्रु सारनानै मालायखौ खैफोदाव खोख्लैनो नागिरग्रा बेबायदि मानसि गोबां दं दुनियायाव बेबायदि मानसि नों गोबां नागिरना मोनगोन नोंनि ओनसोलाव नोंनि गामियावबो थागोन माने जेब्लानो माबा मोनसे सम मोनो होमबानो माने हयथ' हिनजावनो एरनानै होनाय नङा होमबा बिसिफोरनोबो एरना होयो दै गोबां मानसियाबो थायो नोंसिनि बिसिफोरनोबो सोरबाया नोंनि माबा दङबा एरनानै होयो माने नंजां बाजां बाथ्राफोरखौनो बुंनानै न'खराव दुम दाखाल खालामहोयो स' बेबायदि मानसिया दुनियाव गोबां दङ
नाथाय आं बुंगोन जायफोरनाखि दा नो डाउट आंनि बिखुनजोनो एबा आंनि हिनजावनो गोबां बाथ्राफोरखौ जायफोरनाखि एरै एरै होयो नङैखौ नंगौ खालामनानै जेन' माने गाद फुननानै खिन्थायो नोंसोरो आंनि बिसिनाव सों आंनि हिनजावनाव सों जुदि नोंसोरो सोंनो गोसोबा आंनि हिनजावनाव सों आङो आंनि हिनजावखौ बेसेबां अनो आरो आङो आंनि हिनजावखौ आं मा रावजों बुङो आंनि हिनजावखौ नोंसोर बुं सोंहैथां आंनि खुगाजों बुंनायाथ' बेलेग खोथा जागोन नङा होमबा आंनि हिनजावनाव नोंसोरो सोंहै आङो बेखौ मा बुंनानै बुजायो आं बिनि खोमायाव आं मा गियान सोयो आं मारै जानो थिनो माबायदि आखुनि मानसि जानो थिनो आं मा खालामजानो लुगैयो मा खालामनो लुगैयो बेखौ आं माबायदि आखुनि जानो लुगैयो आं मा बोसोन होयो आंनि हिनजावखौ नोंसोर आंनि हिनजावनाव सों नाथाय आं बुंगोन जाय मानसिया आंनि बिखुनजोखौ गोसोआव आगार हरदों जाय मानसिया नंखायखौनो नंगौ खालामनानै दुनियायाव आंखौ गाज्रिसिन मानसि होननानै आंनि बिखुनजो खोमायाव सोनानै आंनि बिखुनजोखौ माने बेसेबांबा बोसोर आंनि बिखुनजोनि गोसोआव दावदाब जाबाय आजिखालि जों 2013आव हाबा जादों 2013आव हाबा जानानै नै 2023 नि दाखालि जेनिखि जुन मासावसो आइया आंनो खिथादों आङो बेनिफ्राय आङो सुथि लानानै आं थांदोंमोन न'आव साख्रिनिफ्राय आङो सुथि लानानै न'आव थांदोंमोन बे समाव आलासि जाहैनाय समाव बिखुनजोआ आंखौ खिथादों गाबै खिथादों आइया आंखौ खुलुमनोल' खिथादों आंनिबो दावदाव दिखारनांदों दुनियायाव मानसिफ्रा माबायदि थायो साला नों गावखौनो सोदांना लानो हाया नोङो गावनि साननायखौ सोदांना लानो हाया नों गावनि आखल आखुआ नों माबायदि बेखौ दासिमबो नों सानना लानो हायाखै गुबुनखौलाय मा बुंनो नोंलाय मालायखौ बेफोरबायदि बुंनानै नोंहा माबा मोनसे प्रफिट जागोन ना सम्पथिया ना डेभेलप जागोन ना माबा मोनसे बुंनानै गाज्रि बुंनानै माने गावस्रालाय होनो हायोब्ला नोंहा न'खरा सान्थि जागोन नामा नोङो माबा मोनसे इसोरनिफ्राय बोर मोनगोन नामा नोंदि नायाखै नोंनि न'खरावदि माबायदि घटना जानो थांगासिनो दङ नों मानो सानाखै दासिमबो हा नों माखौ ना मेगन सादों नोंथ' मेगन सानायसो बियो नोङो मेगन सानानै बिखुनजोनो बिदि एरनानै हरबाय नै मालाय बायो बिराद मोजां रायजो मोनजासिगोन बिहासो बिदि जाबायनो नङा होमबा बिदि जाबाय मा हेनथेननो मा मोजां मानसिखौनो मोनफ्लांगारबाय मासे मोजां हौवाखौ मोनफ्लांहैगारखैलाय सयथि बेखौ एरनानै होनानै न'खराव दावराव दावसि खालामनांसिगोन बिनि संसारखौहाय माने अरसुनानै होनांसिगोन नोंथ' बिदि साननासो बुंथारदोंब्रा दा दिनै बिनिखायनो आं नोंनि थाखाय बे भिडिअखौ बानायदों जाय मानसिया बेखौ बुंदों आं सोंथाबदोंमोन आङो बिखुनजोनाव आं सोंथाबथारदोंमोन सोर बियो आइया आंनो खिथा होननानै नाथाय बियो दावराव जानानै गिनानै आइया आंनो खिथायाखै आंनि बिखुनजोआ आंनो खिथायाखै नाङा जावैसो नों बेखौ दा बुंफिनसै जेबो दा बुंसै आं दिनै मिन्थिखाबाय गुबुना मा बुङो आं दिनै मिन्थिबाय मालायनि मोजांखौबो गाज्रि होननानै बुङो गाज्रिखौबो मोजां होननानै बुंनानै होयो दा बिदिखौ आं दिनै हमनो हाबाय जावैसो होननानै आइया आंनि सिगाङाव बुंबाय दा मा मोनो जेनेबा मा लाब मोनो बुंनानै होनानै मा मोनो ओरैबाबो उनाव मोनथिखायोना नोंनि रायलायनाय नोंनि आखुथाय नोंनि मावनाय नों समाजाव मा मावदों मा खामानि मावगासिनो दङ नोंनि एक्टिभिटिसफ्रा माबायदि नोंनि माखासे बिहेभियारफ्रा माबायदि बेखौ नोंनि एक्टिभिटिसनिफ्रायनो मिन्थिखायो मानसिखौ बेनि बेबहारा मानिखौ अब्ला नों माखौ मा होनगोन दाना नों माखौ मा बुंनानै एरनानै होनो दाना माखौ एरना होनो नोंलाय हा ना बिमा बिफाखौ एरना होनसै बिनि बिमायानो गाज्रि बिनि बिफायानो गाज्रि बिनि बिमायानो हेनथेननो बिनि बिफायानो हेनथेननो होननानै दाना माने बिमा बिफाखौ एरना होनसै नामा नों बिसिनाव हाबा जायोबा बेजों हाबा जायोबा बिनि न'आव थायोबा न'खराव संसार जानो हानाय नङा बिनि नोंनि बिहाव बिखुनजोआ गाज्रिथार होननानै बुंना होनसै नामा दाना बेबायदि एरना होनसै नोंसोर अब्ला मालायनि संसारखौ अर सुनानै दाहो बिपद दं नोंनि लाइफआ मिथिबायना बे बिपदखौ मानसिया खालामा गोजौआवनो जाय थागासिनो दङ गोजौआव जाय दिनै नायगासिनो दं सारा मुलुगखौ नायगासिनो दङ बे दिनै नोंखौ नायगासिनो दं मिथिबायना थारला आरोना आं दिनै नोंखौ एलार्ट होबाय नों जाय जायाथों मानो हयथ' नोङो जोंनि ओनसोलनिबो जानो हागौ बा आंनि जोनोम गामिनिबो जानो हागौ बा कुसुगाव हालामनिबो जानो हागौ आरो नोङो आंजों एगेन्स्ट जानो हागौ मानिबा दायाव नों मानिबा दायाव एगेन्स्ट जानो हागौ नाथाय आङो मानसिनि एगेन्स्टआव गिया आङो मानसिनि सुथुरखौ आं गिया आं होनखायो दिनै आं स्पष्ट बुंखायो मानसिनि सुथुरखौ आं गिया
मानसिनि एगेन्स्टखौ आं गिया आं खालि मोनसेल' बाथ्राखौ गियो बे जाहैबाय मा आं इसोरखौ गियो इसोरनि सुथुरखौ आं गियो नाथाय आं मानसिनि सुथुरखौ गिया दै थाल्ला आरो इसोरनि सुथुरखौ आं गियो नाथाय आं मानसिनि सुथुरखौ गिया मानोना नोंदि जि थांखि लानानै आंनि न'खरखौ थेरे बेथेर खालामनो नागिरदों बे मालाबाबो साक्सेस जानाय नङा नोंसो बिपदाव गोलैगोन मिथिबायना मानोना आं दायनिगिरि नङाबा इसोरा आंखौ दंगासिनो दङ ना आं दायनिगिरिबा इसोरा आंखौ फोथैखागोन थ' आं दायनिगिरि नङा इसोरा आंखौ सापर्ट दंगासिनो दङ नों मा खालामनो नागिराथों नों खालामदो नाथाय नों साक्सेस जानाय नङा नोंखौ मानो सानाखै नोंहाबोथ' न'खर दंना बिमा बिफा दं बिदा फंबाय दं बिब' बिनानाव दं नोंनि फिसा फिसौ दङ नोंखौ मानो सानाखै नोङो सिगां बेखौ नोजोर होगोन कि नोंनि फिसा फिसौखौ नोंनि बिमा बिफाखौ मोजाङै मानसि खालामनो नाजा गोसोआव ला नोंनि फिसाफ्रा जुदि मोजां मानसि जायाबा थैजासे नोंनि जिउआव सान्स जाया बेसेबां खस्थ' मोनो बेनिखायनो आं नोंसोरखौ बुंदों जेब्लायबो नोंसोरो मोजां सानै हयै खामानि माव मालायखौ एरसन एरब्र खामानि दा खालाम मानोना नोंनि संसारनि खोथा दङ नोंनि लाइफनि खोथा दङ ओंखायनो आं नोंसोरखौ दिनै स्पस्ट बाय बुंखाबाय मोजाङै सानै हयै खामानिखौ माव बुहुमावबो मालायखौ एरसन एरब्र दा मावनांगौबा हेल्प खालाम माबा मोनसे बिपद दंबा बे बिपदनिफ्राय मानसिखौ आदै खालामनो थाखाय मदद खालामनानै हो मा इसोर एरब्र खालामनानै मानि संसारखौ मानो सिफाय नागिरो आं दिनै स्पस्ट बुंखाबाय बुजिनोबा बुजिदो जाय मानसि आंजों ग्रास लानाय दङ बुहुमावबो दा नालाय आफाफोर मिथिबाय आं खाबाय मानोना आं रावनिबो इनाय खामानि मावा आं रावखौबो खैफोदाव खोलैया इभेन आं सोरबा दुखु जादोंबा माबा मोनसे माने मा होनो खैफोदाव खोलैदोंबा आं बेखौ मददसो खालामो मालाबा आंनि सिथ्लायाव थाइसेबो फैसा गैयाबाबो आं बेनो होयो मिथिबायना 10 थाखा दङबा आं बेनो होथ'गोन मोननाय मोनैखौ आं जेबो साना नाथाय आंबो मालायनिफ्राय आं हावल' लायो दै आं गैयि समाव आं मालायनिफ्राय हावल' लायो आरो गुबुनाबो जायफोराखि आंनि लोगोफोर दङ बिसोर आंखौ बिराद क'पारेसन खालामो आंनो होयो नाथाय नों मा सानदों नों मा बुजिनानै जेनेबा आंनि बिखुनजोनो बिदि एरनानै हरखो होमबाथ' नोङो आंनि बिसिनोबो खिबाजानि गोबां माखासे बाथ्राफोरखौ नोङो एरै होयो नोंनि बिखुनजोआ मोजां नङा नोंनि बिहावा मोजां नङा होननानै खिबाजानि नों आंनि हिनजाव सिगाङाव बुंबाय थायो खोमा हा न'खराव मारैबा दावराव खालामनो हागोन नङा होमबा नाथाय हानाय नङा दै जिबनावबो साक्सेस खालामनो हानाय नङा नोंनि खर'आव मेलेम गासिबो गाज्रि जानानै सनसा जाजोबनाय नोङो लास्टआव नों गावखौनो नोङो सुइसाइड खालामना लानांगोन आं दिनै स्पस्ट बुंबाय दै आं दिनै दुखु मोनदों बानायनो सानदोंमोन बानाया सानदों नाथाय आं दिनै क्लियारिफिकेसन जाबाय नोंथाङा जुदि नायदोंबा बुजि ओंखायनो आं बुंगोन गुबुननि एगेन्स्ट दामाव गुबुननि सिखाव खामानि माव नांगौबा नों गुबुनखौ मदद खालाम खैफोदनि समाव मानसिखौ हेल्प खालाम नों फोर मोनगोन नोंनि लाइफआ गोजों जागोन न'खर संसार गोजों जागोन बेखिनियानो बेनो जाहैबाय मा मानसिनि एक्टिभिटिस बेनो जाहैबाय मा नोंनाव हिउमेनिटि सुबुंथिनि माखासे गियान थानाया बेखौ होननानै बुङो आं बे बाथ्राखौ नोंथांमोन शेयार खालामनानै थेंक इउ